मैसो गेलेनाय खांख्राइ खन'नाय ओमफ्राय गांबो मोसानाय राजाफ्रानो रिक्सा सालायनानै जायो सोरबाबा जि सानथ्रि गाहाय जि लायो दाबो जि गावखौ सानथ्रि गाहाय बादि जौ लोंबा देखायलायो एकदम एक्टिं खालामो माबा अमा दाननानैसो जायो सावसा सिगुलांजोब्बाय सेमा दालु पामासु那只不过东东啊西，那啥不不那些海了，我的心咚咚。这魔术汤洗不洗吧？不洗多新鲜。गोबां बिदेशाव थाङो थाइलेण्डआवबो थांबाय थायो आङो नैबे सप्तानि गेजेराव थांगोन आं थाइलेण्डआव आरो थांनाय बोसोराव इन्टारनेशनेल कालचार फेस्टिभेल माबा सांघाइआव जादोंमोन नालाय कालचार फेस्टिभेल इन्टारनेशनेल खुनुरुखुम बर'नि बिदिनो नेवलाय गेलेनाय मैसो गेलेनाय खांख्राइ खन'नाय ओमफ्राय गांबो मोसानाय सिलुरा मोसानाय देखायना फैबाय आं बेखौनो ट्रेडिशनेल हिसाबै हाब नुफेरा खोनाफेराब्ला बिराद मोजां जागोन जाबावो मोजां अ येस येस इउ फर्स्ट टाइम सिउ जाबाय अ आइ अके आइ सिउ ओमफ्राय सोंलायबाय बसिमआ थाइखङा सेबा थारमाने बहा थांनो होनदों नामाथाय अ आइ औवा थांसियाबा होनना आं ओरै थांनो होननाय जादों आरो होनलायबाय 어, 두 씨야마 칼씨, 카우 씨야마. 너 감자 항마에 나왔노. 씨야마, 감자 안 흔다. 타이레나 뭐, 미드 타나이우스로 강릉을 할게. 뭐 해보자, 레베. 때 가일래, 이거 가일래. 너 미국 자이 나마, 흔들 자도 나마 타이. 봐봐, 나 중국 당전 타이기들 맡은 데 내보자, 시켰나. 예스, 아이 가일래. 맡을래? 아, 무시래, 왜 지금 맨날 흔배. आं मिथिला जायखिया आरोखि खि जादोंबो जानो हागौ गावसिनि रायलायनायाथ' दै पावथाव सोंसं थांफांलै थें थावसिं थांसेन थे आइ खायलि सिंखा सिंसि सखाय थांलांमैसे खाय थांथं थंसां थांसे थांखायखें सिखायनि खे सिखेंखे बेबा मा होननाय जाखो बुजियालां आहा होबाय आं 시럽보이도 아 빠사를 막 나 쏘고이나 그냥 너희들이 미국은 부시달라 이혼납니다. 아 차이나는 그동안 좀 시가 말아 집으로 뭐예요? 무시다 그러거든. 아니다. 이 무서워 당시 호시야. 호시 도시시. 도시 기술 호시니 짱마 차 도시 호나 시. 아이 방시야 봐. 你不有些话，你谈话这个事情，你不写那下才不写嘛？都写给什么写的好写吧？再给说希望其他点讲，俺们台派的问题困困。我心多心星星多星星，说我星星的写，我心疼星星星，花星星星的星的星的说。 星다시 자다 다이로프라도 비듯이 아다 뭐지 뭐장 자다자 사 마바 흔나기다르기 메시지 흔나기다르기 모르바르 전하르기 자기 보내자세 우리 밤밀이야 바가지 뭐르바 가지 담은세 이시 마오랑 공사랑 나다르기 최저바 우리 바 탕프랑 와이 바르기 세니 용기라이 바 전하 जानला मोनला आंदोलन दाजाब दानख' जालाबायनानै एसे खम जाबाय नालाय संख्रिया आं दा एसे नंखायनो ओरैबायदि सानदों आं मोजां हिनजावखौ मोनाखिसै खाख्रि खुख्रि हिनजाव मोनबाय एसे सेकेन्ड हेन्ड लाबावनो सानदोंमोन आरोखि आंना गाद्रा गुद्राबाबो जायो एसे राग'नायबा जेनेबा सापस एसे बुरिनानै थानाय हाबा जादोंसै बेसारा ओरैनो उजिफैबाय खनसे लाजासाबो आरोखि बिदिखौ दाबल लानाया माथो खनसे दङ आरो बाराबा नोंसोरबो लानो हायो
दाथ' जोंना एसे खम जादों नालाय दाजाब दानखौ एसे मेकआप खालामफिननांलाय 10 बोसोराव 10 लाख जादोंसै दाउ पल्ट्रि फार्म बादि बयलार बादि फार्म खालामनानै जमा खालामनानै थाब माने मेकआप जाथोंसै बिदि खालामनो सानदोंमोन आं फार्म खुलिनानै राग'नायफोरखौ दाउ बयलार बादि एरथोंसै 5-10 बोसोरावनो थाब मेकआप जानाय आरोखि जाबादा आं गोदोनिफ्रायनो बेखौ माने बर'नि ट्रेडिसनेल डेन्स हिसाबै लाखिबोदों दा उफाय गैया आं बेखौ देखायनानै जागासिनो दं गाज्रि दामोन रायजोफोर बेसाराफ्रा मा खालायनो गोदो जात्रा गान फुथुला गान बिदिनो गोबां देखायबोनानै जादोंमोन नाथाय बेसारा दा जेबो गैया सोरबा सोरबा राजाफ्रानो रिक्सा सालायनानै जायो आंबो बिदिसो जागोन नामा देखायै लासाव सोरबाबा 10 सानथ्रि गाहाय 10 लायो दाबो 10 गावबो सानथ्रि गाहाय बादि जौ लोंबा देखायलायो एकदम एक्टिं खालामो माबा अमा दाननासो जायो बेबादि आरोखि दा आंबो देहा थासान्दियाव देखायलाबायनानै जायो जेला बिस फिसा देरगोन एसे बोरायबा आंबोथ' माबा मोनसे मावनानै जानानै सिखावबाबो फादार गैया सोलोंबाय आं बिदि सानखाबाय जेरै आखल जेरै साइज बिदिसो खालामनांसिगोन आंबो सानखाबाय बोरैबा हमजाबायोबा सिखावा आंखौ बुहुलावबो बे सिखाव नालाय उफाय गैयावसो जादों होननानै बिसोरबो हमना लादो दा आं बै जोंनि दैमालु बर' फुथुलानि फुथुलाखौ देखायनोसै आरोखि बिसोर बेबायदि फुथुला बोनानै थायोमोन गोजौआव दाना बोखुमाबायनानै जायोमोन बिसोरो खुरुंजों बे आरोखि दारा जालायबाय बे जाहैबाय थाइलेण्डआव नुबोदों बिसोरनि मोनसे ट्रेडिसनेल डेन्स बिसोरना एकदम गोदोनि माबाफ्राय दङ आरोखि जेनेबा मोख्रा मोसानाय गांगु मोसानाय बिसोरनावबो दङ मैसो गेलेनाय दा आङो गांगुनि एक्टिंखौ देखायनोसै खालामबा जेनेबा आरो दा टाइमा सर्ट नालाय सोंहरलायनो हायोमोन नोंमा थाखाया बेसेबां होननानै सोंबा खिथागौमोन आरोखि जाबाय आरो जाहैबाय इन्ड'नेसियानि मोख्रा डेन्स आरोखि बियो मोख्रा बेगरखौथ' मिथिखागौ नङा होमबा आखला गाज्रि फिथाइ सामथाइ मोनबाथ' बिराद गोथाव जायो बियो मोख्रानि खावलाया मानो फुनो रोङा दे हाजार जाथों बे आफेल आंगुर गोथाव थेवबो फुंनो रोङा खावलायाव मोसौआ एम्बु सिदेर जाबा माबायदि जायो बेखौ खिन्थासै मानसियाबो सोरबा सोरबा मिरगि बेमार जायो बेखौथ' बिदि जायो नङा होमबा खिथालाला सनजानो गियो आंथ' गिया आंनि बिस फिसासो गियो बिमा बिफाया
너 기사사람 파우디 그런 자아라비 그까이 이형 그저 지내라 이랬어 나 누구랑 더 몇배 말아 따자트 뭐배나 보면 제 마발라든 연바 센트럴 시킴 말에 몇편 따자트는 나는 이것도 그래 잖지 실가시 아, 잘 치워 닫아버리라며 대खे나 자유바 야 내스라고 서바버고 도전 모자유바 폴리오 고보 동네 다보 프레그넨 자유바 베시고 라는 다보 라야바 우나오마니 부기한 건 그것도 버바 자프랑 보이바 라야바 우나오마니 가보니시 우시다 자간 메마라지 늦자 우시자이바 뭐지고 생카리 자간 민다가이 라드 접탄 밑에 있는 본시라 자자자 아고 뭘 호도 비시 콘 몽브라 파사고는 트레스 칼라 나와요 파사 강고된 하이 파가요 문화문화 부대요 나가간 올레리마 가다슈 나로 쉐마 달로 파마슈 올레리마 가다슈 나로 쉐마 달루 파마슈 땅땅 까땅땅 롱롱 호롱롱 땅땅 까땅땅 롱롱 호롱롱 아마 아들 아슈 말브라 가라오 가사오 가라오 마라오 아들아 왜 같이 북한니 너나지 보고 통통하시 내 사고 보나시 해로 오늘 똥똥똥똥 너나지 모두 해 어무자지 모두 내게서 파블릭지만 우리 나가진 거라 너 듣고 싶은 거 있대 tao 간정 아버지 간정 아버지 간정 아니야 간정 제가 니고 오마미 돌고 라정 수백 가리정 나파그 맞다 나팜정 다속 성정 나팜정 자는 영원하네 자혼하네 샤오샤 신랑 저빠이 아들 핀다 나랑 저빠이 아비 간정 아니야 간정 제마드고 저배 가리정 오마도 그 란장 나파정 나밤장 야는 영원하는 자오나는 차오차 시구랑 저번 아들 펜다 주타 모자 낭랑랑 저번 징징징징 징징징징 내반자기 땅우라 대가리야 텍티스부야 막 앙이 kumba 피나라는 거래 기타 담나 오자
탑라 담는 거. 콘 그래 콘나 시원해. 아까 지금 악수기 아까 지금 악수기 가라 시작하 가라 시작하 그렇게 하고 있어 서버라고 일단 먹는 차 자, 그래 버터리 밑에 다 먹어봐 차가 막 담그라고 싶다 먹으라 그지 자, 어제라 이건 앙로동아 멜라 무장무장 뭐 생각해봐 시간하고 나이 시간으로 생각하고 나이 저 탈라야 셔바바 우리 탈라야 나 와다 내번 아니래 걔도 프라이스 왜 타는 거 Cepat-cepat sampai ke Rabai, ada Moskow promosi.